सागरफोर थैखाबाय आरो गायफिनदोलाय खोथियाबोथ' गैला मा जागोन लोगोफोर नै सागर बायदि जाना दंखायो आयौ जेबो नुखाया नै माइखौनो नुखाया इदियाव माइ थाङो गाग्रोमबायसो आंथ' लामायाव जाफाव गोलैबाथ' गैखाला नै मेथाइखा जि बुरजा दं बेयाव नायलाय खोनाबाय मेथाइखा नै जि दंखायो इथिंबो ओरै खना खना हाबजोबना दं ओइ नुदों लोगोफोर माबायदि लोमो जोंनि रहलाया सागर बायदि जाना दङ ओरै थाबथाजोब्बाय सेस थिग जायो बेयाव जानजाय बिखासो जागोन लोगोफोर इयाव आंनि बिखासो जागोन बेयाव हाबबाथाय ओइ गेजेराव एसे जानजासो जायो नैबेयाव बिखासो जायो होनदों सब बायदि गिदिर जाखायो देग्लाय दहलानि ओंखाम मोनजाला लोगोफोर नायलायनि दैया माबायदि जाना दं आंनि बिखासो जायो लोगोफोर इयाव नुदों माइखौनो जेबो नुखाला सेस बेबायदि सप्तासे थानांगौबाथाय माइखौ मोननाय नङा बायदि मोनदों सासे नारगासिनो जोंना ओइ हाबनानै आं हाबनो हाया आं हाबनो गियो इयाव एफा गिदिराव आं नायनोसो फैदो लोगोफोर नायलाय आंनि बिखासो जायो नैबेयाव बिराद गोथौ नुदों आं हाबनो हाया बिदियाव गियो आङो जोंना सासेया नै मावगासिनो दं माबायदि सानथामसो हाबाबाथाय दैखोलाय लोमना थानांगौबा दौरानि ओंखाम मोनजानो नंला लोगोफोर नै माबायदि गिदिर जायो जोंनि दहलाया अखा एसे हायाबानो सेम रानलांजोबोबो बारा गोबावबो थाया थानायालाय आं नायनोसो फैदों दै आं मावग्रा नङा आं मावखायाबो लोगो नेग्रा आरो माने एला जोंना लिडारा मावगासिनो बोरैबा गोलैनांगौबा गैखाला दै आं नै जोंना लिडारा होथारदों मावनाया आं नायग्रासो लोगोफोर आं मावनो फैयाखै दै नै मेथाइखाया बेफोरबायदि मेथाइखाया जमा जमा सेस थाफैजोबो बेखौ नारगारनांगौ दै गिदिरावनो नङाबा देनां सेस बियो थाबाथाय सेस थांजोबना माइखौनो मोननाय नङा खोबसिनजोबो माइखौ नुखाया नै सागर बायदि जाना दंखायो ओइ ना मोनबाथाय सिखाथ दानस' दान जिं जिङाव ना ओंखारो ओरै जिं जिं लांसै मा बोरियावबो एसे एनै थैबावबायसो माइआ दाखालिसो मुलि हासार माइआव एम्फौ जानायखौ हासार मुलि होखांबाय दा अखा स्र' जोबफिनबाय मा जाबावगोनसैलाय एफा मोजां मुलि होनाया सेस स्र' जोबफिनबाय हासाराबो बस्थासे होबायमोन मा जाखो दाखालिसो हासार मुलि ओरै होबाय दा सेस स्र'जोब्बाय मा जाखो आखौ डाबल खामानि जाफिनबाय आरो जाना माइआवबो एसे एम्फौ जादोंमोन बे एम्फौआवबो मुलि होखांबायमोन दा गैला सेस जेबो खामानि जाला आरो आंबो गन लाबोफानो रोङासैबा नङाबा नारफानो हागौमोन थाब जानायनि दालाय मा जाबावनो नुदों मेथेखाया माबायदि ओइ आरो नारना हरबावबायसो सोरबा
답답해서 보리요. 소리요. 아유 간실나 지보여 저 글로카. 아저나 구동 사보르. 너희. 저 글로카 마이타이. 지금 그만. 왜 그러는 빌래? 너희. 구동 합동 이지 글로카. 지분을 간실해. Đi miền mà thôi thì số mắn rất là đừng. Sao bên này nỉ? À cái nỉ. Ơi đi bài lăng rồi bài nào?